दिनै 1 मे दिनै माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सानखौ थुलुंगाफुरियाव सरकारि बिथिङै फालिदों। दिनैनि गोथार सानाव बड'फानि मुङै हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव लामा आरो मुसुखा बेखेवनायजों लोगोसेनो बड'फानि मांखरसालि दतमानि थुलुंगाफुरियाव बिथांनि थैनाय सानखौ फालिदों। क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव बिटिआर आरो आसाम सरकारनि हेफाजाबजों फालिजानाय बे हाबाफारियाव रायजोनि स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार मिनिस्टार नन्दिता गारलसाया बाहागो लाफैयो। लोगोसेनो बाहागो लाबावो आसाम सरकारनि एडिशनेल चीफ सेक्रेटारि डॉ कल्याण चक्रवर्ती, क'क्राझार जिल्ला बेंगिरि मासान्दा एम पार्टिनजों लोगोसे बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरिफोर, बिटिसिनि लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द बसुमतारी, मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, बारग' एमएलए परमेश्वर ब्रह्ममोनजों लोगोसे एबसुनि मावथिफोर आरो गोबां फरायसुला फरायसुलिफोरा बाहागो लायो। हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारीया। लोगोसेनो बड'फानि मांखरसालियाव बिबार बावजेनो एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि बारग' एमएलए परमेश्वर ब्रह्मआ। बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो इउएन एकाडेमि क'क्राझारनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारीया। हाबाफारियाव एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारीया हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मा बुंदों फैबे समाव मिथिना लानि। दिनै 35थि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान आरो बे थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ जि जायगायाव फबदोंमोन बे जायगा थुलुंगाफुरि दतमायाव हाबाफारि लादों। दा बे हाबाफारिनि जा गिबि हाबाफारि हिसाबै हाफ फिरफिला बिरहोनाय, गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय बे हाबाफारिया जाना थांबाय। बिनि उनावहाय बिथांखौ फबनाय जायगा जि टम्ब बेवहाय बिबार बावनाय आरो बिथांखौ सन्मान होनाय बे हाबाफारियाबो जाना थांबाय। आरो थामथि हाबाफारि हिसाबै दिनै बिथांनि मुसुखा स्टेचुआव बिबार बावनाय आरो बिथांखौ सन्मान होनाय बे हाबाफारियाव जाना थांदों। आरो जों गोजोनदों आरो जों साबायखर बावदों आसाम सरकारनि सासे केबिनेट मन्त्रि नन्दिता गारलसा बायद' बिथाङा मोनथाम हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आरो बिनि उनावहाय बेलासिनि 3टा बाजियाव क'क्राझारनि कालसारेल कमप्लेक्सआव 1 घन्टा बिथांनि मुङाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बिथाङा जिखिनि खामानि मावलांबाय समाजखौ जौगानायनि थाखाय, सोलोंथाइ, राजखान्थि, हारि माहारि गासैबो जौगानायनि थाखाय जिखिनि खामानि मावबाय बिथांनि जिखिनि बिफाव बिनि सायाव सावरायमेल मोनसे लानाय जादों 1 घन्टानि थाखाय। आरो बिनि उनाव 4 बाजि जानाय लोगो लोगोनो गोदान दिल्लीयाव जि कैलाश कल'नियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव प्राय 1 किल'मिटार लामा बेखेवनाय जागोन आरो बिथांनि मुसुखाखौ जिहेतु 4 बाजियाव बेखेवनाय जागोन। दा बे हाबाफारिखौ टटेलि बेयाव थानानै प्राय 1000निबो बांसिन मानसिफोरा बे कालसारेल कमप्लेक्सआव थानानै बे हाबाफारिखौ जों लाइभ नायगोन। आरो बेजों लोगोसे गोबां जिल्लायाव बिटिआरनि बाहेरनि गोबां जिल्लायाव बे हाबाफारिखौ 4 बाजि जानाय लोगो लोगोनो बेलासिनि लाइभ देखायनाय जागोन। आरो बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। आरो बिनि उनावहाय गपिनाथ बरदलै बिथांनि उनावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङानो नैथि जागोन भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव, जायनि मुङाव लामा बेखेवनाय जागोन। बेयो 2nd जागोन जोंनि आसामनिफ्राय। आरो बे जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो प्राउड मोमेन्ट दिनैनि थाखाय। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे प्रप'जेल बेखौ बिथांमोना सन्मान आरो गनायथि होनानै जि हाबाफारि मावनो थांबाय बिनि थाखाय जों अरायसम बिथांमोननिसिम साबायखर जोंहा थागोन। आरो दिनै जों गोसो गोरबोआव जों आत्मायाव जों गोजोननाय मोनदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासैबो हारि माहारि आरो जोंनि जेसेबांखिनि फरायसाफोर दङ गासैबो उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा बिथांखौ जों हारा मोदोम जोंनि जिउ आरो जोंनि आत्मायाव बिथांमोनखौ लानानै थांनो थाखाय जों अराय थिरांथा जानानै दङ। आरो बेखिनि बाथ्राखौनो आं दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आं फोरमायबाय। गोजोन्थों। थेंक इउ। मोनसे गोजोनथाव रादाब। गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड रादाब बिजोङा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों अनलाइन बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारि। देग्लायनि आंगो रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बे अनलाइन बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बे बैसागु हान्जा मोसानाय बादायलायनायाव बाहागो लागिरि नोंथांमोननि थाखाय माखासे नेमखान्थिफोरखौबो होखानाय जादों। बर' हारिनि बैसागु मोसानायाव बाहायनाय दामजुफोरखौ दामथारनो नांगोन, जेरै खाम, जथा, सेरजा, सिफुं, गंगोना, थरखा, जाबस्रिं। बैसागुजों सोमोन्दो थानाय मेथाइ जाथारनांगोन। बर'नि दोरोङारि गानग्रा जोमग्रा गानथारनांगोन। मोसाखावरिफोरा 4नि बाङाइ जानो मोननाय नङा। बैसोनि सिमा गैया आरो हौवा हिन्जावनि सिमा गैया। मोसानाय भिडिअ'आ 5 मिनिटनिफ्राय 10 मिनिटनि गेजेराव फोजोबनाय जाथारनांगोन। भिडिअ'आ एडिटिं खालामनाय जानो मोननाय नङा। बादायलायनायनि खालारा 23 एप्रिलनिफ्राय 14 मेसिम आरो फिथाइखौ फोसावगोन 15 मेआव। मोनसे शेयाराव 10 नाम्बार, मोनसे कमेन्टआव 5 नाम्बार आरो मोनसे लाइकआव 1 नाम्बार। जायना बांसिन बेनो देरहागोन। होखानाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिथारनांगोन।
भिडिअखौ मोनानि 8 रिंगायाव बड'लेण्ड रादाब लाइभ फेसबुक पेजनि गेजेरजों हगारनाय जागोन। मोसानाय भिडिअखौ WhatsApp नम्बर 70996574000 आव दैथायहरनांगोन। मोसागिरि, दामगिरि आरो रोजाबगिरिनि मुं आरो जायगानि आबुं थंखौ हरनांगोन। मख'नो गोनांदि सेथि बान्था देरहासार जानो हानाय हानजानो नोगोद 10,010 रां आरो नैथि बान्था देरहासार जानो हानाय हानजानो 5,050 रां होनाय जागोन। गोसो गुदुं नोंथांमोनहा गावबा गावनि हानजा मोसानाय भिडिअखौ WhatsApp नम्बर 70996574000 बेवहाय दैथायहरनो हागोन।